राजा लामायाव पिकनिक जानाय बायदि माइ गायहैलायदों हालेवहैलायदों बेफोरबायदि संग्रामखौ बिथांमोना खालामदों जोंखौ नासयनायखायनोथ' जों आलादा हादर सोरजिनो थाखाय संग्राम खालामबोदोंना सैथाननि सिगाङाव थाया होननानै दा बिसोरो बेबायदि सानबाय एफा नाम जोंनियावसो गाज्रि मोननो सोलोंदों सारा भारताव बुंनो थाङोबा भुटानाव बुंनो थाङोबा माने पृथिबियावनो होनजायो जायफोर जोंखौ सिनायो बयबो हाग्रामा सारनि बे हाग्रामा महिलारिनि नेतृत्वनि खामानि मावनायखौ मोजां मोनदों सोमोनांदों एफा खम समनि गेजेराव जौगाखांबाय इउनिभारसिटि फैबाय नै माबा मेडिकेल कलेजनो नै माबा नार्सिं हमनो नै माबा CITनो नै माबा सेक्रेटारियेटनो नै माबा कालचारेल कमप्लेक्सनो नै माबा ग्रिन फिल्डनो रायजो राजानि हा हुखौ माने डेभेलप खालामबाय बे डेभेलप जानायखायनो सब दिनै जोंनि हा हुनि दामा बारायबाय दिनै देबरगाव ओनसोलनि क'क्राझार ओनसोलनि खाथि खालानि बा ओरै चिरांनि बाक्सानि उदालगुरिनि हाफोरनि दामा बारायनायखाय जायफ्रा हा बुरजा बिथांमोना खावसे हाखौ फाननानै खायसे खायसे बिदिनो न' बां लुबाय बिसोरथ' बिदिनो लुगासिनो दङ मेडिकेल कलेजा जेराव जादों दा बेखौनो होनो डेभेलपमेन्टआ बेजों फैयो सोरबा हटेल बानायदों खामानियाव फैदों बिजनेस खालामदों मावनो हाग्राफ्रा मावनानै मैगं थाइगं फानदों मावनो समाय गैयैफ्रा बायनानै जादों बेबायदिसो जौगाखांनाया माजों फैयो दा बेवहाय जोंनि गेजेराव मेगन सानाया फैबाय सोलो खालामनानै NDFBजों सुक्ति खालामनांगौमोन जोंबो बयबो लुबैदों NDFBआबो सुक्ति खालामनांसिगौ खारन जोंथ' आलाय सिलाय खालामनो हाया जों बे हारिनि थाखाय संग्राम खालामदोंब्ला बे जाथिखौ फोथांनो थाखायनो जुदि BTCखौ सोरजिदोंबा बेखौ समायना रमायनायै दाफुंनांगौ दायित्वआबो जोंनिनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिदिनो सुक्तिखौ खालामदों आरो खालि अकल बर' নহয় এই অঞ্চলত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে তেওঁলোককো সুৰক্ষা দিয়াটো আমাৰ দায়িত্ব হাগ্ৰামা মহিলাৰে হেতু পালন কৰিছিল কাৰণ আমি বড় হিচাপে সংগ্ৰাম কৰিছো বড় হিচাপে আমি সংগ্ৰাম কৰিছো যেটো আমাৰ অধিকাৰ আছে কিন্তু আমি কেতিয়াও কোৱা নাই যে এই অঞ্চলত বাস কৰা সাঁওতালী হওক নেপালীয়ে হওক কোনোবা মুছলিমেই হওক বাৰই হওক ৰাভাই হওক ইয়াত থাকিব নোৱাৰে বুলি আমি কোৱা নাই হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে সদায় কৈ আছে 2003লৈ যিসকল এই BTC অঞ্চলত আছে তেওঁলোকে BTCৰে মানুহ তেওঁলোক মাটি পট্টা পাবই লাগিব মনোজাইলাই সেইটোৱে কৈছে এইটো আইন আমি কোৱা কথা নহয় BTC 71 টকা আইনৰ কথাই কৈ আছে আৰু পাবই আজি हाग्रामा महिलारिखौ मेगन सानानै दिनै प्रमद बर'आ NDFBजों जानो गोनां सुक्तिखौ 2020आव इलेक्सन फैबाय नालाय बिनि सिगां बारस'नानै एखेबारे जोंनि बे सान्थिखौ भंग खालामनो थाखाय बियो बारस'नानै एकर्ड खालामबाय बिटिआरआव मोनबो आयेन गैया बिटिआरआव आयेन गैया बिटिआरआ फानगासिनोसो दङ पावारफोरखौ हरफिनगासिनो दङ दिनै जेबो गैया साख्रि होग्रा CSBखौबो बिसोर सिफायबाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावजों थाफानाय जेसेबां संग्रामनि लोगोफोर दङ बे मनसारमोनहाथ' खम गिदिर गिदिर केस दंमोन नाथाय रावबो जेलाव थानाङाखै आयेननि गेजेरजों बिबान लानानै सासेबो BLCD सेंग्राफ्रा बा एबसुनिबो दंमोन केस गोनां बै समाव बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामजोबनो हादों देरसिन बाथ्रा बेबो मोनसे दिनै जेसेबां खमथा फैदों बे खमथाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव मावफुंनो हादों फरेस्टआव थानो मोना होनदों बे थागिबि फिसाफ्राथ' थानो हायो अधिकार दङ नाथाय माखासे हानि फरेस्टनोबो माखासे हा बेखौ फरेस्ट हिसाबै लाखिनाय आरो जेराव मानसि थानो हानाय बेखौ मानसिफ्रा थानो हानाय बे आयेना दङ 2006 सननि माने फरेस्ट एक्ट मथे बेहाय मोनथाय दङ दा मोननांगोन आरो बेखौ होहोनो थाखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों दा ओंखायनो दिनै जोंनि गेजेराव जोंजोंनो अरलाय होनानै बे ओनसोलनि सान्थिखौ सिफायनो थाखाय जोंनि आइ आफानि मोन्थायखौ भंग खालामनो थाखाय दिनै प्रमद बर'आ फैदों प्रमद बर'आ एक नाम्बार थगायसुला दे थगायनायनि बादै जेबो गैया गोदै बुङो बिराद सान्थि बले सान्थि जाथारबायनो NDFBफोरखौ जेलाव सोनानै दोननो हादों सान्थि नामा फेरेंगा लाजियाखै फेरेंगा
दिनै नोङो सासनाव दं जानो हागौ पावाराव दं जानो हागौ नाथाय रन्जन दैमारिनि जे केस फेरेंगानावबो बे केसा दङ पावार गैयै लोगो लोगो फेरेंगाबो थानांगोनबो जुदि नैबे आयेनखौ बिथांमोना क्लियार खालामना लायाबा रन्जन दैमारि आरो माखासे जेलाव थानायफोरखौ जुदि जोहोलावफोरखौ जुदि बख'नो हायाब्ला गावबो जेथ' दिनै गोहो दं होननानै जायखौ नों गाज्रि सोरखौबा खिगौबा सोरखौबा खांख्राइ सोरखौबा माबा माबि होननानै बुङोबा जागोन नामा अफमान होबा जागोन नामा गावनि बाथ्रा माखौ बुंदों गाव सोरमोन बे जुदि नंगुबै एनजिपिब्ला एनजिपिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौमोन दिनै एनजिपिया जों नुदों बिएलसिफ्रा 6 बोसोरल' आन्दलन खालामनायखाय सेंग्रा जालिया बिसोर फेमिलि गैया परियाल गैया फिसा फिसौ गैयामोन बै संग्राम समाव दासो हाबा जासंजोबदों सासे सानैल'सो हाबा जानायमोन बै समाव बिएलसिफ्रा बे एनजिपिफ्रा दिनै 35 बोसोरनि बारा संग्राम खालामनायखाय फिसा न'खरबो दङ बिसोरनि फिसा फिसौनि आलाय सिलाय रान्दि बिमाफोरनि गाबनाय बेसेबां दुखु दाहा जों ससियेल मिडियायाव नुयोबा दुखु फैयो नोंथांमोनाथ' हाग्रा गेजेराव थानाय नोंथांमोननि खाथियावथ' बिथांमोनानो आश्रय लायोमोन बेखायनो आं बे खोथाखौ रायखांदों दा प्रमद बर'आ फायखारिबो दे हाग्रामा महिलारिया मा होनना बुङामोन बेफारि होननानै जाथिखौ फानदों बियो बिटिसिखौ फानदों बियो आरो बे एक नम्बर थगायसुला ओरैबायदि थगायोबाबा साख्रिखौ लायनो बिना फैसाय होदों आरो बिना फैसाय थाखा गरसे जायाबाला होनबाय थायो थाखा जायाखैबा थाखा जानाय बाथ्रा मानो फैयो अथच जों सानफ्रामबो नुदों जे बै समाव हाग्रामा महिलारि लाबोनाय न'फोरखौ करापसन खालाम जों सानफ्रामबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ दा बिथांमोनहा नैबे भट समावबो फैनो हागौ निर्বাচনের সময়ে সবাই আসবে বাংলাতে বেশি ভালো বুঝে না হ্যাঁ ভোটের সময় সবাই আসবে আমাদের ভোট আসতেছে ভোটের সময় সবাই আসবেই আপনারাও শুনবেন লাভাবো কম गांसेयाव 10 টাকা 20 টাকা लाबावो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआवनो जुदि 15 जन थायोब्ला 10 टाका लायोबाबो बेसेबां सिखारो हा 50 टाका बा होमबा बेसेबां कौटि टाका लायो बिसोरलाय मानो थगायदों जोंथ' माबाया आरो खायसे होनो माने टेक्काराव थायाबालायनो माने माबा अरुणोदयबो दंनो सोरबा मोननायफोर दं नामा अरुणोदय पावा আছে নাকি हात दागकसन मोनाखैना मोनथ'नायबो नङा खारन बे एसे उसुबिदा दंथ' बे फरेस्ट एलेखा जाबाय नालाय ओंखायनो दा बेफोरखायनो क्लियार जानांगौ दा बेहाय जोङो नाथाय बुजिनांगोन ভোট আমরা দিব কাকে দিব আর কেন দিব কাকে দিব আমি তাই নंखाय खोथा होननानै बुरखायफैगोन नाथाय गोसोआव ला जोंनो दिनै 500 1000 फैसा होनो हागौ सानसेनिल' बिनि थाखाय जोङो जुदि बिनि खोथायाव बावगोमालाङोबा जों बोसोरबा जों भुगिनांगोन दिनै जोङो एमपिआव नब सरनिया अबर'नो देहा होनानै 10 बोसोर भुगिदों सेन्ट्रेलनिफ्राय जों मोनथाय दंमोन जों मोनाखै जों जोंनि अधिकारखौ सार्टिफिकेटखौ थगायनानै बे 10 बोसोर एमपि जादों होमबा दिनै जों सांग्रां जानांगोन नोंथांमोना खौसे थानांगोन नोंथांमोना गोबां समस्या दङ मन कुमार ब्रह्म बिथाङा बुंबाय आंबो फैनानै फिल खालामदोंखाय दय माखासे आइजो बिथांमोनजों आं रायलायदों आं दुखु मोनदों बे गथ'फ्रा स्कुलाव थाङा स्कुलानो गैया सोर साननो हायो जे नोंथांमोननि जोनोम होनाय बे गथ'साफोरनि गेजेराव सोरबा सासे हाग्रामा महिलारि गैया होननानै सोर सानो हानो सोरबा सासे प्रकाश बसुमतारी गैया होननानै भबिष्यताव बिसोरबो जाहैगोन ना होमबा बिथांमोनहा दिनैनिफ्रायनो फरायनो मोनाब्ला मा जाहैगोन फरायनायाथ' गोनांथार दा स्कुलानो गैया प्राइभेट स्कुलाव फोरोंनो जोंहा मा दं मावनानै जानो हानायथ' आंथ' नुवाखै दा बेबायदि हिसाबै नोंथांमोना खौसे थानांगोन जों न' बां गारनानै बाय बाहागि गारनानै जों हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै फैदोंब्ला बे ओनसोलखौ समायना खालामनाया मैखोमै खालामनांगौआ आरो बे ओनसोलखौ जौगाखांहोनांगौआ रावनावबो गैया दे नोंथांमोननि आखायावसो नोंथांमोना गोरोन्थि मावोब्लानो मोनसेबो खामानिया जाफुंनाय नङा गोरोन्थिया मा जागोन नोंथांमोनहा जुदि गाव माने थार समाव नंगौ समाव बिजिरनानै नंगौ मानसिनो भट होनानै देरहाहराब्ला सरकारनि खाथियाव सरकारनि आसनिखौ सोर लाबोगोन ओंखायनो सांग्रां जा जों भटखौ सानसेल' होयो सानसेनि थाखाय भट बिनो फैग्राफ्रा 100 टाका 500 टाका होयो नाथाय
जाय देखालांगोन बे बोसोरबा सासन खालामो बोसोरबा माने सानसेनि 1000-2000 थाखाखौ लब जानो नाङा फरायसाफोर लब दाजा जोंनि खाफाला बोसोरबानि थाखाय गांसे भट होखाना जों बोसोरबानि थाखाय আমি কি বলছি संगठनाव थानाय हिसाबै गोदो जयैनो बिसोर थादोंमोन रन्जित बसुमतारी होन गोविन्दा बसुमतारी होन बा रन्जन दैमारी सारमोनखौनो होन बिसोर गासिबो खौसेथियै जोंनि जाथिनि थाखाय नांबोनाय साफा बिर जोहोलाव नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो कि दिनै बिसोर मानो गावनि बाय सेक्रिफाइस खालामनाय बे लाइफनि मोनसे समाव खौसेथियै जाय दावहा नांनायखौ मानो दिनै बावगारलांखो लिडारनि राजनिति बे गाद्दियाव मोनखांनानै बेखौल' दुखु आरो जोंहा सोरबा बर' हारिनि लिडार बा सोरबा देरनाय माबानाय डेभेलपमेन्ट खालामनाय जोंहा बेयाव जेबो माने बाहाय अबजेक्शनबो गैया फारागथिखौबो जों नुनो मोना दिनै बर'नि गेजेराव जों जायफोर मानसिफ्रा नेताफोरा दिनै जोंनि जाथिखौ सालायबोदों बिसोर गावजों गाव मानो माने जावलायलायबाय थायो नेवसिलायबाय थायो गावजों गावनो बेखौल' दुखु जोंहा जे जायगायाव जोंनि जाथिया दिनै एथ'ग्राम गिदिर माने जेंनानिफ्राय बारग'बोनानै जेराव सफैबाय दा बेयाव जोंनो एना एनि हिंसा जालायनाय माने बेफोर थानो नाङामोन आरो दा दिनै सोर बबे पलिटिकेल लिडारखौ जों फोथायगोन कि माने रन्जन दैमारी सारनि सायाव खामानि मावगोन होननानै बारे आं गोबां बुंबोबाय थायो माने जोंहा पलिटिकेल पार्टिया रन्जन दैमारी सारखौ बख'खांनायनि उनाव जेरैखि जाया माने पलिटिकेल गेलेया जोंहा बेयाव जेबो अबजेक्शन गैखाया आरो दा थांनाय समाव मोनसे भिडिअ'आवबो होनदोंमोन इउजि ब्रह्म बिथाङा माने जोङो हादोरखौ मोनबाल' जाया बेयाव गुनि गियानि लेखा गोरों गैयाब्ला बियो उनाव सिख'फिनजायो होननानै बेफोर जोंनि दानि समाव बयबो मिन्थिखागौ माबायदि जोंनि हादोरखौ जायगाखौ रायजोखौ सालायनो हायो दा बेबो थांफाबाय थागोन नाथाय आंनि बार बुंनाय खोथाया बेनोखि जोङो जोंनि जोहोलाव खास करके आं रन्जन दैमारी सारनि सायाव आं बिराद दुखु मोनो कि बिनि सायाव माने पलिटिकेल दागेलेथों होननानै आरो दा दिनै सोरबाया बेफोर गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बुंनानै देरहायोबा उनाव बेबो बिदिनो जाहैयोब्ला निस्सय नंगौ रन्जित बसुमतारी ओमफ्राय गोविन्द बसुमतारीमोन जाय बिथांमोना दिनै गावसोरनो ज' बेफोरबायदि खामानियाव थाबोनानै फैदों बिथांमोना दिनै बिसिनि सायाव बेबायदि खालामनो नाङामोन आरो हायोब्ला राजनितिखौ साइडआव दोननानै गावसिनि बे जाय बिजोंखौ लानानै माने जाथिनि थाखाय मावबोदोंमोन बेयाव रन्जन दैमारी सारखौबो गारबोनो नाङामोन आरो दा बिसोरो स्टेन्ड खालामनो हायोमोन कि बेफोरखौ बख'नांगौ होननानै नाथाय दिनै राजनिति होननाय बुस्थुआव ना बिदा फंबाय बिमा बिफा फिसाला माने बेयावबो माने खौसेथि जानानै फैखाया राजनितिया अब्लालाय रन्जन दैमारी सारा बिसिनि आंगोथ' न'खरनि नङा दा जों सोरखौ फोथायगोन दा दिनै बर' हारियानो रन्जन दैमारीनि थाखाय इउनिटि जानानै मोनसे रेलि खालामगोन ना सोरबा पलिटिकेल पार्टियानो बेखौ एलाउ खालामगोन दिनै सोरनि सायाव थांनानै मा खालामहैनो जेबो खालामनो हाया पावार होननाय बुस्थुआ बेनि थाखायनोथ' जोंनि राजनितिनि जेसेबांखि लिडारफोर थायो गोमाजानो गिनानै बेबायदिनो खालामो दा बिदि बुंनाय मानाय गोबां माने भिडिअ'फोरखौ नुयो एखमबा खोनासंनो बालायलांबाय आरो भिडिअ'फ्रावबो जोंफोर बुंनानै मा जानो गोबां मानसिफ्रा गिदिर मानसिफोर दङ बिसोर बुंनानैबो एक्सनाव लाबोनो हायाब्ला जोंफोरबायदि फिसा मानसिया बुंनाया मा जानो जुदि सानसे समाव जुदि जों इउनिटि जानानै जुदि बेफोर रन्जन दैमारी सार आरो माखासे जेलाव थाबोनायफोरनि थाखाय जों रेलि बा बन्द' खालामालासे जों बेबायदिनो नेनानै थाबाय थायोब्ला जानो हागौ 5 बोसोर सरकार जोबखांनायनि उनावबो बिसोरखौ बख'नाय नङा होननानै आरो उनाव बावलांबाय थायोबाथ' बे केसनि सायाव थाखाय खामानि मावग्रा रावखौबो नुनाय नङा होननानै आं सानो आरोना